Tada! Hah? Udah desbon nama? Kalau macam apa orang ni zaman dulu tu senang tamku fin kiu sabar bawa shway masih so pawan ni mohon senang pertama ke info blog ko frasa senang menjadi hane bani interesting kan sesta kalau mana masih kau nak request kalau mana sebab pekerjaan bawa ni channel ko subscribe kan kalau like comment share kan lang menjadi ana awasan kita lebih hai jenis hai. Sepahar ada kan ke segilang. Dekhai je nai ada kalau bawa lak mana. Kita lang macam tu biji belang jenis blosan tam macam mama share kan lang hai ya. yang calu sarna goथाव फुदुंसै बे फैगासिनो लास्ट चाय बिथांजों आंजों हाइजें होलायनाय आरोखि ओमफ्राय ओरै बिथाङा नै बेखौनो लांगोन आलुजों ना लाङा आलु भाजासो लांनो होनबावदोंमोन भाजाजों बोरै जाहैनो ओंखाम गुसुआव नङा होमबा ओमफ्राय ना जेसेखि सिगां दसे आं खिथादोंमोन नाजों मैथा संनाय ओमफ्राय सनै दोन्दोंमोन नालाय बिथांनो बेखौनो बानायबाय ओमफ्राय एफा फुङाव ओंखाम जालांनो हाया बियो फिसालाबो बेनो बिफाबो बेनो होननायसो आरो आंबो बेनो ओमफ्राय नै परथा लाबोदों नालाय फिसालायाबो टिफिनाव लांथावथाव बेखौनो बानायनोसै र' एसे मा सना आयो ओमफ्राय नै हा बियाबो हरसे बिमाजों बाथाबनानै दासो हरलिक्सजों बिस्कुट ना मा बिदि जायालै सना हरलिक्सखौ सोमनानै जादे मा बिस्कुटखौ दे बेखौ बिस्कुटखौ सोमनानै जा सामसजों हायनानै हो सामसजों दे जादे मा दे आं परथा बानायनो दे थांलागानो खनसे सुस्राना होलांथारसै नामा नोङो बिफा थांलागा खनसे सुस्राना होलांखाथारसै मैला जाबायथ' आरो देलै आं मालाबा सुगोन बाद दे साखाखौल' नोंलाय फुगारबाय थाखायो ना सालांसै जाबाय ओमफ्राय बिथाङा एसे थाइजौ आसार लाबाय ओमफ्राय एसे माबा बिबोनां फैनाय जलफि आसारखौबो लाबाय आरोना माबाया बोरोलै मिक्सारा बिफा मिक्स आसारा दे लांलाबा नोङो बेनो जाबाय बेनो लास्ट दोनलांजादो दा रिक्साजों फै दे बाबा बाबा दा रिक्साजों फै थांफानो आया है मानोदि खालामो नोङो गथ'खौ है लोगोआबो थाबायनानै मोनफैलायबायमोन दे गाखोदो दे गाखोदो हमथा इसान हमथा दे थांदो फायला जाला सुनाफोर आहाबो ओंखारनोसै आरोना फिसालाखौ दोननानै फैबाथाय नै गैलासोलाय अ माग' गोसोफोरानो सौग्लिला जोब्बायसो नै सोखाजोब्बाय रेडि बेखौनो लांगोन नो मालाय मोनसे गावो मोनसे गावा नालाय सेना बेखौनो लांसैलाय नो बेखौ लांलानो दे नोंनि गोसोसै आंलाय माथो जबरदस्ति नङा होमबा सुनाफोर फटाफट ओंखारनोसै एसे नारेंखल थेल लागायनानैसो गैलाहाय नारेंखल थेलाबो बेस्रा अराव गोजां बोथोरना अराव होयैनि एकदम फिसालाया आरो एसे गोबाव बिदि खामहोबाव जि गोथाव मोदोमदों नालेंखर खामनायखौ माने गोथावसो मोनबाय जात मानसि आंनाव मोनगोनहाय फिसाफोराबो फटाफट ओंखारनोसै आं सुनाफोर र' समा रावखौबो नेनानै थाया सुनाफोरनो रुना होबायानो बेगफोरखौ एसे सिगाङाव बहायबाय ओमफ्राय जोंहा बिमा फिसा ओरैहाय जाब्बाय फिसालाबो थाबावबाथ' आरो जारलासो जाबावगौमोन आरोना फुंनि समय 8:30 आरोना दोननानै फैनोसै स्टेसनसिम आंनालाय आरो फैबा लायग्रा आरो थांबा दोनहैग्रा नियम दंखायो मा होनो नै दखान बारा खुलियाखैहाय बेयावनो आरोना खालि बे समाव बिराद मोजां मोनो आं फुंनि समाव आरोना स्कुटि सालायनो लामाफ्रा जाम जाथारा गासिबो सिदा सौफैनोसै सनाफुर स्टेसनाव जोङो बिफाजों बामजानो हाया नोङो बामजानो हायो बामजानोसै बामजायानो मा जाखो बेलाय बामजायानो नोंजों थ' मामार हे प्रभु सफैलायबाय मा खालामनो बैसोसो ना है मानोथो बिदि थाबथानांगौ बेहालाय बारनांगौसो ना थ' लामायाव बिदि थाबथाबाय होनबा मोनफैलायबाय गोदाव सोराव जायगायाव माल गारि एसे टाइम दंबावो र' खयथा होनोमोनलाय बिफा हा खयथा 8:40 8:50 बिदि देखायलागासिनो 9था देखायलायबाय अरजाया जेसेबांनो लेट इसेबांनो मोजां ना मा होनो नोंहाथ' थाब थांनो लुबैबाय नामा जेसेबां लेट इसेबां मोजां आंनि थाखाय आरोना बिफाजों बामजाला नै थांनो नागिरनाय नुनानै जारलासो मिथिखायो फिलिंसखौलाय आरो मा शेयार खालामबावनो नङा होमबा सुनाफोर बेयाव सफैनानै आंना हार्टआ टाइट जालांसिनो थाबायथोंसै थ'
हाथारलानो बिफानि खाथियावनो आसपासावनो फोथोकला नों जोंखौ नागारलांसै होननाय बायदि थ' बैयाव आदसा दखानावसो जालायबाय बबे जराव जागोन नोंना जेराव जागोन बेयाव थाखानोसै आं दा खारनायखौ मोजां मोनथारा ट्रेन गाखोनो लागेयाव खारदिंनायखौ बाथारो आं आयै मानिबा खाथियावसो जिरायफैबावबाय नै थैखादो ओइयाव आरो ओइयाव दासो बिफाजों लोगो जासिगोन एलाय माथो एसे जिरायनोसै आं ओरै बाबा एसे बुरजा नयथा देखायदों नयथा देखायदोंबाथ' गैलानो माथो 7 मिनिटल'सैसो जाया बेयो आं जाया माव आं जाया होलाय आंखौल' होलाय होदो नों होदो होदो सेम चिटार बियो हे भगवान फैलायबायसो हाय दै खेरगोननाय बायदि फैगासिनो आस्ते आस्तेनो एनाउन्सबो होखाबाय साल्ला हासिनो थाङाबा मा जानो आंथ' उदैखौ सुथेनोसै आं थाङोला होमबा खुगाखौबो सुथेनोसै उदैखौबो सुथेनोसै बयथिंबो सुथेनोसै दे नङाबा चाइनिसफोर हाबफैजोबगोन जालायलायो नंगौबो उदैबो देसबो ना मा होनो बिफा हो उदैबो देसबो नामा फुदुमाहाय मानो फुदुमा फुगारबाय दाय जागासिनो दङ एसे थांनो होननाय लोगो लोगो हेब्रेगासिनो थाया एरा जागासिनो बिफाखौ एथ' एनाउन्स होबाय थानांगौ आरो बेहा थांगोन ट्रेन फैगोनबो फोरोंनांबाय थानांगौ राजधानी एक्सप्रेस 9टा ग्रोब जाबाय नामा बिफा 9टा 5 फैनानै आं बामसि फैगौ ट्रेन फैगौ फै ये हे प्रभु नाङा गियालै बाबा गाखोगोन ना बबे जराव नोंना दे बबे जराव मोजां नायाखै नोङो ओमफ्राय सफैगोन दां बेसेबां नों दाबाया नायखादोंना गोजौआव नोङो बेलाय थाथ'बायना थाव हरि ओम हरे कृष्ण थां दे नों गाखोयोब्रा आं थांगासिनो दङ मानोथो एफा गुलादायाव थाहैनांगौ जाखो गावनिया बुस्थुआनो आगोलावसो गोदाव सोराव हाब होनबाथाय ओमफ्राय गाखोखादो टाटा माबा टाटा होना टाटा आयौ गोसो गिलिर थाना हान्दा जों सान्दुंआवनो एसे जिरायनोसै थाबिदो हरे कृष्ण नैबेयावसो आरो मानसिया ओमफ्राय एखे आवगायनानै थाहैदों B6आवसो ट्रेनानो हा बाबाया खाथा होनबायना दाना बुजिबाय आंनि फिसाया न'आवनो मोजां बुजायनानै लाबोखाबाथाय गाबला आरोना हरलिक्स लायगोन आख्रट लायगोन फिस्टा लायगोन होनबाथाय ए आगै होनदो आरो गाबला आरोना आगोलावसो हब्रा गाबोमोन बे गाबिखायसो आहाबो दा एसे सक्ति आरोना मा होनदों मा बाबाया थांबाय थांबाय र' दाथ' ओरै ट्रेना थांबाय नै बाबानि ट्रेना थांबाय टाटा हे प्रभु बेसे नायबाय थानांगौ बे एक्स लिरनायखौ आरोना हरे कृष्ण आं नोंथांमोनथ' खिथाखाया ना दसे जिरायाबा बेयाव थानो हाया आं थांनो हाया लोगो खर'आ एकदम भारि आथिंफ्रा भारि मोनो आरोना देहा मोदोम गासिबो थ' 2-3 मिनिटसो जिरायबासो आं थांनो हागोन मा एसे जिरायदो लोखि गैलालाय हायलाब हाथाय हाजि नुबाय थानाया गैथ'लालाय सनाफोर दाथ' बुंनोबो हाया माला फैगोन दा थांफिनसिगोन सिदा सिदि
दिल्ली थांहरबाय दिल्लीनिफ्राय आरो नेक्स्ट ट्रेन सोलायनानैहाय जम्मु काश्मीर बहा डिउटि मोनो थांसिगोनलै आरोना भिडिअ कलिंजोंनो सोलिथ'नोसैलाय सुनाफोर उफाय गैया जेब्लानो थाङो अब्लानो फिलिंसखौ शेयार खालामो दिनै आं बारा इलु इला शेयार खालामबाय थाला गोसो सिङाव एसे सोरबनानै लानोसै आङो खिन्थु नोंथांमोनजों बुंबाथाय रायज्लायबाथाय एसे गोसोआ हालखा मोनो आरोना बिथां थांखांनायनि उनावहाय लगे लगेथ' आं बिथांजों बारा रायज्लायहरनो हाया दान्दिसे उनाव फन हरसिगोनलाय बियो सिटआव जिरायखांबा सेट जाखांबाथाय दाबो थाङाखै नोङो थांदो होनसिगोन आंबो बेबायदि होननायखौसो नेग्रा जालायलांबाय सुनाफोर बियो माबा माबि लाबोगोन होनबाथाय दाना बुजियो आं फिसाया बाबाया मा लाबोदो होन्दोंमोनलाय माव ओमफ्राय पिस्ता लाबोगोन ओमफ्राय मा लाबोबावगोन हरलिक्स ओमफ्राय ओमफ्राय आखर लाबोगोन होन्दों ओमफ्राय किसमिस लाबोगोन होन्दों मा दे सना दे थांथोंसै ना बाबाया ना मा बाय बाय दा बाबाया डिउटियाव थांबाय ना माव दे दा फैफिनला मा गाबोनसो फैसिगोन दे सना दे गोबावजों फैसिगोन गाबोनसो न'नि जालायदो दानाबा मा होनो फिथा बुरजा जाबाथाय बाबाया लाबोगोन दे मा जोङो आदा नानि मामि थाथ'नोसै ना सना साथामजों थाथ'नोसै जोंहा ओमफ्राय टिना थाथ'नोसै ओमफ्राय आदा दहाय फुंनिफ्रायनो बेखौ ग्रोब ग्रोब लासै लासै बुजायबाय थाखादों आरोना ओमफ्राय ओंखायनो बांद्राय सिरियास जायाखिसै नङाबाथ' जारलामोन ओमफ्राय एसे उन्दैयाव बे नोंथांमोना मालाबा जि गाबख्रावलाबायनाय नुनाया माने उन्दैमोन नालाय बुजायनायखौ बुजिथ'वाखैमोन नालाय थांनाय नुबानो माने गाबलाबायनाय बिदिमोन आरोना खिन्थु बिदिया बे समसिमहालागैबो गाबदों दे थांफानो गाबबाय थायोमोन रोन्दो गाबबाय थायोमोन बे गाबबाथाय आरो आंबो गैला आरोना जोंना बेजों थांलायनाङा माव आं बेजों गाखोलांनो आयु बिमाया हारा हाद्दि बायलांजोबगोन आं थांबादों होनबाय बारायाथ' बारलांनांगौ बैथिंजाय होमब्लाबो आं थाङामोन कृष्ण नोंखौ लानानै गाखोनांगौआबो दंसै आङो हाब फोर गोलैबोबा मा जानांगौ आखाइ हमबावनाय नङा ओरैबादि हमोना थ' बेजों गाखोलांनांगौ आरो आङो गिलु फालु अबयसे नै ट्रेनाबो गेम आवथेनानै दंखायो आरोना थ' दे फैथों थ' नै बिदि दंलायलाय आं नायफेराखैनो नायलाय आयदौ आं नुफेरलाबाव नायफेरनोनो रोंगौआ बेनि गाहायाव नै बेबायदि ट्रेन बादि दखान दङ होननानै आरोना सोर माथो मोजांथारलाय मा मोनोलाय दा ट्रेनजोंनो एखे ओमफ्राय हनै सिट साटफोरा मिन्थावथावनो आयौ ओमफ्राय आं माला हाबनो मोनबावनांगौ बेयाव नेक्स्ट बिथां फैयाबोखि हाबनो मोनबावगोन आङो है मिन्थिनाय होमबा हाबथारगौमोन आं मालाबाबो थ' आया हाबोथारदों नै आरोना थाबायनो थ' अबयसे आंबो अभारब्रिज गाखोया गोबाव जाखाथारबायमोन दे फिसाजोनि नामै गाखोबाय थ' थांसै बामजायाबो बाजायाबो थाबायथारगोनसो बेखौनो शेयार खालामबाय बिथाङा थांबाय होननानैहाय बिगुमाया थांबाय बिफाया थांबाय बिमामोन गैला आरोना नायला सना ओरै फैगोन फैदो गारामा रानथाबनाय मोनलायलायबाय आङो दै गुसुसो गांबाय आरोना ओंखारलांबावनांगौ दंबावोसो नै फिसालाय थाबायबोथारबाय आरोना ओरै बारायबाय ओमफ्राय बेयाव जिरायनानै खारबोथारबाय मानसिया मेंबाय खोमा गावनो बामजायाबो आरोना मेंबाय मा आयै फिसा मेंबाय जिरायथारसै बेयाव दसे जिरायनोसै दे आं बेयाव जिरायनोसै एक्सुवेलि गथ'खौ मा बुंनो सनाफोर बिमायाबो नागारलांबादोंहाय स्टेसनखौ बिमा फिसा रायलायबाय एकदम बारबोथारबाय आरोना दा आरो सनाफोर ब्लगसो मालाय माथो गोलाव खालामबावनो आरोना बेखिनियानोमोन बेखौनो शेयार खालामबाय आङो गाज्रि मोननांला थांनाय फैनायखौनो शेयार खालामलाबाय थायो होननानै खालामनांगोन नोंथांमोनाबो मिथिनांगोन ना जिहेतु ब्लगसाव नुगासिनो दंमोन बिथांखौहाय दा आरो नुथ'नाय नंलालाय गैलालाय थ' जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो फुराय नायलांबाय आङो गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ स' माच एबार